Mana biar kalau Siapa Sini lang ak sina. Oh, sana rawe. नै आंनि आबैया उन्दुबाय बिनिनो बार्थडे जानो जों फैदोंमोन आरो न'नि गासै जों ज' लोगो लानानैहाय दायो नै 3 बोसोरनि बार्थडे जाहैबाय माने जोनोम सान फैनाय जाहैबाय आरो बिसौआसो दायो माने उन्दुबाय जों बिदाय लानो हानाय नङा आरोखि उन्दुलांबाय नालाय बेबायदि ओमफ्राय दायो बिदाय जासिगोन बेयो जाहैबाय गुमै ओमफ्राय नैबे बाजै जाहैबाय बे जाहैबाय आब'नो आब'नि बिसौ आं बिसौ जाहैबाय दायो गामिनिबो जालाबायानो ओमफ्राय Halo Bu. Oi Bu. Oi Kamsa. Mana Bu? Dari dia. Apa itu? Dari dia. Mau tambah. Mana? Bapak kecil Pak. Dan biday होनाय जासिगोन Baik coba Ayo hari abai Kue mus kawai-kawai Sana abai Kenapa di dungna? Saya digil kuna kawan berada pada Duriannya ono. Ayo kaji sini. Quay đây. Đây không có tay không là đã không đẹp đẹp. Mana biar kalau गसाइगाव बा माथाइगाव जायगायावहाय मानि थाखाय फैदों आंनि फिसाजो दुइसिनाबो हाबा जाफैदों ओमफ्राय दा बिसौआ खननैया जाखांबाय दाजों खनथाम जानोसै ओमफ्राय बार्थडे बिनि थाखायहाय आं आंनि फंबाय बिदा आंनि बियानैफोरखौ आं हांख्रायदों दाबो रंजा खुसियै बयजों जालायनो थाखायहाय हांख्रायदों मोखां नायलायनानैहाय ओमफ्राय दा सफैनो हाबाय मोजाङै मोजां इसोरनि अननायावहाय आं बेखौनो मोजां मोनबाय ओमफ्राय मा नामलाय नानि नामा लसमिता बसुमतारिनि फिसाजो जिरि बिजामादैया गोमस्रां बिसौफोरनि नामा बिसौनि नामा जिरि जाहैबाय औ ओमफ्राय बिजामादैनि गोमस्रांनि हिनजाव लसमिता ओमफ्राय फिसाजोनिया जिरि ओमफ्राय दा न'खरावहाय साबसे दं बिसोरहा न'खरावहाय बिसोरो बिदा सासेल' बिनानाव सानै सासे बङाइगाव हाबा जाहैदोंबो सासे दंबायो आरो ओमफ्राय आदा जि जागोन जे गार्जेन बियो टिचार हिसाबैहाय मावो होननानै मिथिदों औ इयो रिटायार जाबाय ओमफ्राय दा जामाइजोआ मिस्ट्रिस मावनानै दङ
हामबायसै लाबो दे थेंक इउ बिसौनि बारियाव फैनायनि थाखाय बिसौआथ' दायो माने उन्दुबाय जों बिदाय लानो हानाय गैया आरोखि उन्दुलांबाय नालाय बेबायदि ओमफ्राय दायो बिदाय जासिगोन बेयो जाहैबाय गुमै ओमफ्राय नैबे बाजैजों बे जाहैबाय आब'नो आब'नि बिसौ आं बिसौ जाहैबाय हा 40,000 केस होनांगौ खादों नायखानायखौ ओमफ्राय मामि बाबा फाक्का होनदों बे बांगालनाव लाखायनो बियो न'आव जोंनि बायदि दुगाखारा माइ हानो थांनायाव जिरायलाबायनो ओंखाम जानानैहाय दायो जों माने थांफिननो थाखायहाय एसे गोसो जाबाय टाइमाबो जाबाय नालाय 2 बाजिसो नै जोंहा बिहामजोफ्रा जाखांनानैहाय गसंलाबायनानै थादों गोजान गोजान ना जों माने नुलायबाय थाया मोखांखौ ना माबे नै आदायाबो मोजांलै दै बानायनि जाहैबायद्रा देन्जारखा दै बानायनाया दे होमबासै बिदिबा थेंकिउसै ओरैनो हरलाय आबै ओरैनो हरलाय आबै ओरैनो हरलाय दे मोजां जाखादों आबै नोंनि मोसानाया दे आं नायबाय थानोसै नोंनि मोसानायखौहाय आबै न'आव थांना दा लाय दे मोसादो आबै दे अरे मोसाओ दे आबै दे आय आबै आबैलै अरे मोसाओ दे आबै दे मोसानो गोरोंथार माथो आबैया मोसानो गोरोंथारलै आबैया बेनावहाय एलबामावहाय लानांगौलै आबै दे देनां मोसानो लांफैनाया आबै दे मोजां मोसाखादे गोरोंखाला जोंनि आबैया बेलाय नै लोगोफोर सानजौफु मुगानि साफ्रोमखौबो दायो लोगोफोर आङो दिनैहाय माने सानदेब्लाबो मागथाइगाव ओरै गसाइगाव मागथाइगाव होननाय जायगायावहाय फैदों क'क्राझार डिस्ट्रिक्ट सहरावहाय दायो मानि थाखाय फैदों नोंथांमोना खोनासंजोबजासे भिडिअखौ नायलांबानो जाबाय ओमफ्रायो बेबायदि प्रग्राम जादों जे माने आंनि बिब'नि असेथ' नङा माने आइनि बिब'नि फिसाजोआ माने फिसाजोखौहाय बिलाइबाय ओमफ्रायहाय फिसाजोखौहाय बिलाइनानैहाय बेबायदि माने बिसौ मोनबाय जायगाया जाहैबाय लाइमुथि ओनसोलनिफ्राय फिसाजोखौहाय बिलाइबाय आरोखि गसाइगाव ओमफ्राय मागथाइगाव बे जायगायावहाय दायो लोगोफोर बे जायगासिम मागथाइगाव जायगासिम सफैबाय ओमफ्राय सफैनानै जोंखौ रिसिभ खालामनानै दायो जोङो माने रिफ्रेशमेन्ट बा साहा पानि जोंनो दै लोंहोबाय ओमफ्राय दसे सम रेस्ट लाबाय दायो नै बेफोरनो आरोखि न'आ ओमफ्राय जों कारजों फैदों बेफोरलायनि कार मथा-मथि बाइकजों फैबाय कारजों फैबाय बेफोरबायदि आरोखि ओमफ्राय न'खरनि जि कन्डिसन बे कन्डिसनफ्रा मोजाङानो ओमफ्राय न'खरनि जि गारजेन बे गारजेना टिचार हिसाबैहाय दा माने मावगासिनो दङ रिटायार जाथ'वाखै ओमफ्राय बिनिनो फिसाज्लाया जाहैबाय माने आब'नि फिसाजोखौहाय जुलि खालामदों आरो बिनिखायनो जों दिनैहाय माने बे जायगासिम जों फैनाय जाहैबाय आरो दायो दसे समनि उनाव नोंथांमोना
बे भिडिअखौ नायलांदो हामबायसै थेंक इउ बागैयानो एसे क'क्राझार लोगोफोरजों थाबायबोनाया एसे गोजान थाबायबोनायनि बेलाय नै आनैया एसे गोजान हाबा जाफैबायना जोंबो माने आखिल फैयाखैना दायो जों रेसिडेन्स माबायावहाय जिरायनायसै जोङो जायगायावहाय जिरायनायसै जों साहा लोंनोसै आरो माला माला सफैखो आब'लाय मैयानो मैयानोखा मैया फैनानै हाबफैनांबाय रायलायब्राया माबोरै दंब्रा दिनैसो लोगो मोनलायबाय दे लोगो मोनलायनायनि नै after long time I will meet you today नै बाजैयाबो बाजै माबोरै दं खोन्थादो दे ख्रिस्टमासनि नामै मोजां दा मोजां दे ख्रिस्टमासावथ' बायबायानो बायबायानो मोजाङै मोजां थांबाय